गासैबोनि सिगां आं आफा इसोरखौ हामबाय होनसै आरो नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै आंनि इउट्युब चेनेलाव आङो बरायनानै आङो लायो। फै जों दसे सम इसोरनि रावखौ खोनासंनि आरो दिनैनि आयदायानो जाबाय गिर्जाया नख्रांनि लांगोना। जेब्ला जोङो जागायजेननाय 28 बालाब 17 सारिखौ फरायो अब्ला मोननो हायो। आङो फरायगोन फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै। आरो जाकबा होनबाय, गमामा बे इसोरनि न'आनोखा आरो नख्रांनि लांगोना। बे राव फरायनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों। आङो जागायजेननाय 28 बालाब 17 सारिनि गाहाय सारिखौ आङो फरायदोंमोन। जेब्ला जों बेयाव नायो अब्ला इसोरा जाकबनो सिमांनि गेजेरजों मिथिहोदोंमोन। जुदिबा बै समाव दानि बादि गिर्जा न' गैयामोनब्लाबो इसोरा सिमांनि गेजेरजों जाकबनो मिथिहोदोंमोन फैबाय थानाय समाव इसोरखौ खुलुमग्रा न' जागोन आरो इसोरखौ मानसिफ्रा इसोरनि न'आव थांनानै खुलुमनो हागोन। आरो बे इसोरनि न'आ जायखौ जोङो गिर्जा होननानै बुङो, इसोरनि न'आ नख्रांनि लांगोना जागोन। मानसिफ्रा गिर्जानि गेजेरजों जिसु ख्रीष्टनि खाथियाव फैनो हागोन आरो फोथायनायाव बोलोगोरा जानानै बासायजानायखौ जिसु ख्रीष्टनि गेजेरजों मोननो थाखाय हागोन। आरो इसोरा जाकबनो सिमांनि गेजेरजों मिथिहोदोंमोन थारैनो इसोरनि न'आ नख्रांनि लांगोना बेखौ मिथिहोदोंमन। आरो बे सिमांखौ नुनायनि उनाव जाकबा बेथेल होननाय जायगायाव फोरबोनि लागै न' लुनो थाखाय बियो समाय लादोंमोन। आरो गोबाव बोसोरनि उनाव डेभिड राजानि फिसाज्ला सलमन राजाया बे जायगायावनो जेरुसालेम मन्दिरखौ लुखांनाय जादोंमोन। बेनिखायनो जों दिनै मिथिनो नांगोन गिर्जाया इसोरनि न' आरो गिर्जाया नख्रांनि लांगोना, जों बेखौ मिथिनो नांगोन। जायफ्रा जिसु ख्रीष्टखौ फोथायनानै गिर्जायाव फैयो, नोङो नख्रांनि लांगोनायाव नोङो फैनाय जायो। खोनासं आंनि अनजाग्राफोर, इसोरनि न'आव हाबनो थाखाय जोङो नख्रांनि लांगोनासिम थांनो नांगोन, जायखौ गिर्जा होननानै बुंनाय जायो। नोङो दिनै जेसेबांखि फोथायब्लाबो गिर्जायाव नोङो थाङाब्ला, गिर्जायाव नोङो फैनो बायोब्ला, नोङो माब्लाबाबो नोंनि फोथायनाया बोलोगोरा जानाय नङा। नोङो इसोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो थाखाय आरो सासेया सासेनि गेजेरजों थुलुंगाज्लायनानै जोङो फोथायनायाव गोगोम बोलोगोरा जानो थाखाय जोङो गिर्जा फारसे थांनांगोन। आरो गिर्जाखौ इसोरनि न' बुंनाय जादों, गिर्जाखौ नख्रांनि लांगोनाबो होननानै बुंनाय जादों। जायफ्रा दिनै फोथायनायजों गिर्जायाव फैगोन, नोङो नख्रांनि लांगोनायाव फैनाय जागोन। बेनिखायनो जायफ्रा दिनै जिसु ख्रीष्टखौ फोथायनानै गिर्जायाव फैयो आरो गिर्जायाव थाङो, नोङो दिनै फोथायनो नांगोन, मिथिनो नांगोन गिर्जायाव थांनाया नख्रांनि लांगोनायाव थांनाय जायो। आरो जोंनि आसाया बेनो, बे बुहुमखौ नागारनानै जोङो सानसे इसोरनि रायजोआव हाबगोन, नख्रांनि रायजोआव हाबगोन आरो बिफानि न'आव जों हाबनो मोनगोन। बेनो जोंनि फोथायनाया। नोङो दिनै बिफानि रायजोआव सहैनो लुबैयोब्ला, गोदान जेरुसालेमाव नोङो हाबनो लुबैयोब्ला, फोरबोनि न'आव हाबनो लुबैयोब्ला, नोङो दिनै गिर्जायाव फैनो नांगोन आरो गिर्जायाव थांनो नांगोन। बेनिखायनो फै, जोङो दिनै गिर्जायाव थांनि आरो जों गिर्जायाव फैनि। मानोना जों खोनाबाय गिर्जाया नख्रांनि लांगोना। बेनिखायनो बोसोन बिजाब 8 बालाब 34 सारियाव बेबादि लिरनाय दङ। फोरबोआ होनबाय, जायफ्रा आंनि फोरोंनायफोरखौ लायो, सानफ्रोमबो आंनि दरखङाव थायो, बिहा गोजोननाय जागोन। खोनासं आंनि अनजाग्राफोर, इसोरनि गोथां रावा बुंदों, जायफ्रा जिसु ख्रीष्टनि बोसोनखौ लागोन, बाइबेलनि फोरोंनायखौ लागोन आरो जायफोरनियाव जिसु ख्रीष्टआ दङ, बे मानसिया गोजोननाय जागोन। जोङो दिनै खोनाबाय जायफ्रा इसोरनि बुंनायफोरखौ लायो, बाइबेलनि फोरोंनायफोरखौ खोनासङो आरो सानफ्रोमबो फोरबोनि दरखङाव थायो, बिहासो गोजोननाय जागोन। बेयाव बुंदों सानफ्रोमबो फोरबोनि दरखङाव थायो। आरो जों दिनै एसे सिगां खोनाबाय जाकबा जेरै बुंदों, गमामा बे बेथेल जायगाया फोरबोनि न'आनोखा आरो फोरबोनि न'आ नख्रांनि लांगोना। अब्ला जोङो फोरबोनि न'आव हाबनो थाखाय जोङो सानफ्रोमबो फोरबोनि दरखङाव जोङो थानो नांगोन।
जोङो सानफ्रोमबो फोरबोनि दरखङाव थानो नांगौ होननानै बुंदोंब्ला आरो इसोरनि गोथां रावा बुंदों सानफ्रोमबो आंनि दरखङाव थायो बिहासो गोजोननाय जागोन होननानै बुंदोंब्ला नोंनि जिबनाव गोजोननायखौ नांगौब्ला शान्तिखौ नांगौब्ला दिनै नोङो गिर्जायाव फैनो नांगोन आरो गिर्जायाव थांनो नांगोन। बेनिखायनो बोसोन बिजाब 8:34 बुंदों जायफ्रा आंनि फोरोंनायफोरखौ लायो सानफ्रोमबो आंनि दरखङाव थायो बिहा गोजोननाय जागोन। बेनिखायनो नोंनो गोजोननाय नांगौब्ला शान्तिखौ नांगौब्ला नोङो गिर्जायाव फैनो नांगोन आरो गिर्जायाव थांनो नांगोन। बेनिखायनो बोसोन बिजाब 8:34 बेबादि लिरनाय दङ आरो फोरबोनि न'आव हाबनो लामा नायबाय थायो बिहा गोजोननाय जागोन। फोरबोनि न'आव हाबनो लामा नायबाय थायो बिहासो गोजोननाय जागोन। नोङो दिनै गिर्जायाव फैनाया आरो गिर्जायाव थांनाया फोरबोनि दरखङाव थानाय जागोन आरो फोरबोनि दरखङाव थांनाय जागोन। गिर्जायाव थांनाया फोरबोनि न'आव हाबनो लामा नायबाय थानाय बादि जायो। जों मानो गिर्जायाव थांनांगौ आरो गिर्जायाव फैनांगौ? मानोना फोरबोआ जोंजों खामिफानो जोंजों थाफानो बियो मोजां मोनो। बेनिखायनो ओंखारलांनाय 29:45 बेबादि लिरनाय दङ आङो इस्राएलनि गेजेराव खामिगोन आंनो बिसोरनि इसोरा। इसोरनि गोथां रावा दिनै मिथिहोदों आङो इस्राएलफोरनि गेजेराव खामिगोन आङो बिसोरनि इसोरा आं बिसोरनि इसोर जागोन। दिनै इसोरा नोंनि जिबनाव खामिफानो नोंजों थाफानो बियो लुबैयो। बेनिखायनो बे आयदायाव जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन जेब्ला जोङो नुजाहोजानाय 3:20 फरायो बेयाव बुंदों खोनासं आं दरखङाव गसंनानै दरखौ सौवो सोरबा आंनि रावखौ खोनानानै दरखौ खेवोब्ला आं बेजों थाफागोन आरो आं बेजों जाफागोन। दिनै नोङो इसोरनि लिंनाय रावखौ खोनानानै नोंनि गोसोनि दुवारखौ खेवनानै होयोब्ला जिसु ख्रिस्ट'आ बुंदों आङो नोंजों थाफागोन आरो नोंजों जाफागोन। जों गोबां समाव साननो हागौ आंलाय मा आं सासे दुखुथिया आं सासे हावरिया आंनि जिबना जेबो ओंथि गैया नों साननो हागौ। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ दिनै नोंनि गोसोनि दुवारखौ बियो सौगासिनो दङ। नोङो दिनै जिसु ख्रिस्ट'नि लिंनाय रावखौ खोनानानै दरखौ खेवोब्ला जिसु ख्रिस्ट'आ नोंनि जिबननि लागै बियो समाय लादों। सोरबा आंनि रावखौ खोनानानै दरखौ खेवोब्ला आं बेजों थाफागोन आं बेजों जाफागोन। दिनै जिसु ख्रिस्ट'आ जोंजों लोगोसे थाफानाया आरो जों जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे थाफानो मोननाया बेसे गिदिर खुसिनि खोथा आरो रंजानायनि खोथा बियो जागोन। बेनिखायनो जों दिनै बे आयदानि गेजेरजों खोनाबाय जाकबा नुदोंमोन आरो इसोरा जाकबनि गेजेरजों मिथिहोदोंमोन फैबाय थानाय समाव बे बुहुमाव इसोरखौ खुलुमग्रा न' जागोन जायखौ जोङो गिर्जा होननानै बुङो। आरो इसोरा मिथिहोदोंमोन गिर्जाया फोरबोनि न' आरो गिर्जाया नख्रांनि लांगोना। आरो जों दिनै इसोरनि गोथां रावनि गेजेरजों खोनाबाय जायफ्रा फोरबोनि रावखौ खोनासङो आरो फोरबोनि दरखङाव थायो बिहा गोजोननाय जागोन। जों दिनै खोनाबाय जायफ्रा फोरबोनि न'आव हाबनो लामा नायबाय थायो बिहासो गोजोननाय जागोन। आरो जों दिनै खोनाबाय जायफ्रा जिसु ख्रिस्ट'नि लिंनाय रावखौ खोनानानै जोंनि दुवारखौ खेवगोन जिसु ख्रिस्ट'आ बेजों थाफागोन आरो जाफागोन। बेनिखायनो फै जिसु ख्रिस्ट'आ जोंजों थाफायो आरो जाफायोब्ला जोङो जिसु ख्रिस्ट'नि लागै गोसोनि दुवारखौ खेवनानै होनि। बे राव बुंनाय खोनासंनाय जों बयखौबो होथों जिसुनि मुङै आमेन।